थालिर मैखुना गोबां गुनजों बुंफबनाय। थालिर मैखुननि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। थालिर मैखुनाव प्रटिन, कार्बोहाइड्रेट, कपार फाइबार, पटासियाम, फस्फरास, आयरन, सडियाम, केलसियाम, मेगनेसियाम, भिटामिन इ आरो एन्टिअक्सिडेन्ट लोगोसे गोबां निउट्रियेन्ट्सफोरा थायो। दानिया फै थालिर मैखुना जोंनि देहानि मा बेमारनि फाहामथायाव मदद होयो बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिना लानि। थालिर मैखुना एन्टिअक्सिडेन्टजों बुंफबनाय जाय फ्रि रेडिकल्सफोरजों मोगा-मोगि जायो आरो थाब बैसो जानाय एबा बिगुरनि बैसो जानायखौ होबथायो। थालिर मैखुना इथानल बिथायारि अर्कनि थाथायनि सन्देरनायनिफ्राय रैखा खालामो, जाय बेमार गोनां बेक्टेरियानि जौगानायखौ होबथानायाव मदद खालामो। थालिर मैखुनाव मोजां बिबांनि आयरन थायो, जायफ्रा रेड ब्लाड जिबख्रिफोरनि दिहुनथायखौ बांहोनो हायो। थालिर मैखुना आदार जाग्रा फाइबारजों बुंफबनाय जाय सावस्रिनां हजम खालामनायखौ बांहोयो आरो कनस्टिपेशनखौ होबथायो। लोगोसे थालिर मैखुना डायबेटिस, ब्लाड सुगार, ब्लाड प्रेसार, ब्रेस्ट केन्सारफोर बायदि बेमारखौ होबथानायावबो मदद खालामो। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, उडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।